खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो दंफैयो भारत भुटान बर्डाराव थानाय मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय दा बे मोनाबिलि पिकनिक स्पटआ ओपनिं जानो थांगासिनो दङ दा बे मोनाबिलि पिकनिक स्पटआ मालानि समाव खय तारिखआव ओपनिं जागोन बेखौ आङो कमिटिनि दैदेनगिरिफोरजोंनो डिटेल्स मिथिनानै लागोन ओमफ्राय बे मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय ओपनिंनि समायाव गोबां आर्टिस्टफोरबो फैगोन जानांगौ ओमफ्राय बेजों लोगोसे बे जायगायाव माबायदि डेक'रेशन खालामनानै होदों बेखौबो आङो गासैखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामनानै देखायजोबगोन दा जायफोरा बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौहाय भिजिट खालामफैनो गोसो एबा नायफैनो गोसो नायफैनो हागोन दा गोबांथार जायगाफ्राव ओरैबायदि मोजां मोजां डेक'रेशन खालामनानै दोनदों आङो लास्टआवहाय होगोन नोंथांमोना जोबजासे नायलां फार्स्ट टाइमाव आङो मिथिना लागोन कमिटिनि दैदेनगिरिफोरजों दा बेयावहाय माबायदि आइटेम खालामनाय जादों ओमफ्राय माबायदि एरेन्ज खालामदों देग्लायनि बोसोरावहाय दा गासैखौबो आङो सम्पुर्ण बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन ओमफ्राय नोंथांमोना बे जायगानि लकेशनफोरखौहाय नायजोबनो हागोन दा माबायदि आरोखि दा जायफोरा बेयावहाय भिजिट खालामफैबाय बिथांमोना निश्चय मिथिखागौ मोनाबिलि पिकनिक स्पटआ माबायदि ओरैबायदि मोजां जायगा जोंनि ओनसोलफ्रावबो बेफोरबायदि जायगा दङ दा बेनिखायनो फै बेरायफै खेबसेब्लाबो भिजिट खालामफै नोंथांमोननि गोसोआव गोजोननाय मोनगोन रंजानाय मोनगोन आरोना एटाच थानाय फरेन कान्ट्रि जायखौ बुङो भुटान हादर एटाच दा नोंथांमोना जायगायावनो थानानै आरामसे भुटान कान्ट्रिखौबो नोंथांमोननि मेगननि नोजोरजोंनो नुगोन स' लोगोफोर नायलांनो हागोन गिबियावनो बेसेलाखौ नायगिरि बिथांमोनखौ जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटनिफ्राय बरायनानै लागायनाय जाबाय जोङो फैगौ दाननि डिसेम्बर 1 तारिख रबिबार खालि मोनाबिलि पिकनिक स्पटखौ ओपनिं खालामनाय जागोन ओपनिं सेरेमनियावहाय कालचार प्रग्रामफोर लानाय जादों नामा निस्सय लानाय जादों जोंहा बर' सावथुन मुलुगनिफ्राय कमेडियान एन्ड डाइरेक्टर प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौ जों इनभाइट खालामनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसे गोबाङैनो आर्टिस्ट करिय'ग्राफार माखासे खनगिरि रोजाबगिरि बिथांमोनखौबो जों इनभाइट खालामनाय जादों मोसागिरि दङ अब्ला लोगोफोर नायलांदो मोनाबिलि पिकनिक स्पटआव देग्लायनि बोसोराव माबायदि डेक'रेशन खालामनानै दोनदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा जायफ्रा नायनो गोसो नायलांनो हागोन आरो नैबेयावबो जोबोद मोजां खालामदों आं खाथियाव देखायजोबनो नाजागोन ओमफ्राय नैबे ग्रिन हाजो नुहुरनायानो जादों जाहैबाय भुटान कान्ट्रि फरेन कान्ट्रि भारत भुटान बर्डारावनो बे मोनाबिलि पिकनिक स्पटआ ओमफ्राय हनै बैयावनो साखाथियावनो आरोना भुटाना ससे दावखोबानो मोनबाय बर्डार दा आं एसे देखायनि नै बेबायदि ओरैबायदि मोजां रेस्ट हाउस खालामनानै दोनदों हनै दा बे दै जाहैबाय ओमफ्राय बेखौ बारनानैबो मोजां डेक'रेशन खालामनानै दोनदों जानांगौ स' लोगोफोर नायलांबाय थानो हागोन देग्लायनि बोसोराव माबायदि डेक'रेशन खालामदों आइ लाभ मोनाबिलि आरो दासो बानायगासिनो दङ रं फुनगासिनो दङ ओमफ्राय नै ओरैहाय नायदो बेबायदिनो वेलकाम टु मोनाबिलि आरोना नैबेयावहाय बेफोरबायदि फिसा दंफांनि दलां बानायदों नै बिराद मोजां सेल्फि पइन्ट बायदि जागोन बियो माने बयबो फैनानै सेल्फि लाफैनो हागोन दैयाथ' ओरैबायदि क्लिनखा नै भुटान हाजोनिफ्राय फैनाय दा ओरैबायदि क्लिन आरोना नै हाजोआबो साखाथियावनो ओमफ्राय बैथ' ओरैबायदि मोजां जाहैबाय बिफां लाइफां साया सायख्लुम ओरैबायदि मोजां क्लिन जायगा दै जायफ्रा मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैबाय बिथांमोना निस्सय मिथिखाबाय मोनाबिलि पिकनिक स्पटआ माबायदि क्लिन दा बेबायदिनो जायफ्रा फैफेराखै बिथांमोना फैनो हागोन आरो भिजिट खालामफैनो हागोन आरो बे जायगाफोरखौहाय नायदिंनो हागोन आरो ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे बेफोरबायदि डेक'रेशन खालामदों आरोना बेखौ नै दासो बानायगासिनो दङ आदामोना ओमफ्राय इयो ओरैनो सिनारिल' ने आदा सेल्फि पइन्ट जाहैबाय आच्छा दा बेबायदि आरोखि ओरैथ' दै सेरावहाय ओरैबायदि मोजां थुरिनि न' बानायखाबाय नै लाइननो साना उल्था जाबाय थेवबो आं एसे जुम खालामनानै देखायनि दे नै बेफोरो आरोना नै बेफोरबायदि सेल्फि पइन्ट बानायनानै होजोब्बाय आरो दा आं हरै थांबावनि दा बेयाव मोनसे ओरैबायदि गिदिर गायनानै दोनबाय नै बेनो जादों जाहैबाय बेयाव फिरफिला उरायहोगोन जाहैदों दा बेयावहाय मा फिरफिला उरायहोगोन गावसोरसो मिथिगौ आरो मोनाबिलि पिकनिक स्पट जानो हागौ ओमफ्राय नै ओरैहाय नोंथांमोना खासिबारि एसे खैरो साया नुलाबायदोंना बे सिं मा डेक'रेशन खालामदों आं एसे देखायनि नायलांबाय थानो हागोन बेफोरावहाय मा हटेल जागोन ना मागोन आं एसे सोंनानै नायनि ओमफ्राय नै बेफोरबायदि एसे मोजां डेक'रेशन खालामथारदों देग्लायनि बोसोराव मा जागोन बेलाय फंबाय दखान बे बेदर हांनाय मानाय बेफोरबायदि ना सोब आइटेम थागोन दा बेयाव ने औ दा बानायगासिनो आरो फंबायमोना ओमफ्राय ओरै सानजाथिंजाय नाहरदो बियो दै आरोना बैथिंजाय दै बिमा दङ गिदिरथार बोहैनाया मथा मथि जायगानि थाखाय खुनु टेनसन गैया एभेलेबेल जायगा आरोना बेसेबां नायनो
जोबनो गैयै जायगा दङ आं एसे साहाजोंबो देखायनि बेबायदि आरो साहाथिंजाय नै जायगानि थाखाय खुनु टेनसन गैया आरो दैयाथ' बैजों थाबाय ओरैबायदि गिदिर ओमफ्राय लोगोफोर नायलांबावदो आं देखायलांगासिनो दङ बेनारफ्रा दामिखा नै बेफोरबायदि डेक'रेसन खालामगोन जानांगौ बिथांमोना फैब्लासो नुफैसिगोन आरो ना नुबाय दा बेनारनि पिकचारखौ ओरैबायदि समायदों आइ लाभ मोनाबिलि वाव नायनानै लादो नै ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामनानै दोनदों बेयावहाय खाथियावनो भुटान हाजो नै ओरैबायदि समायना ओमफ्राय हनै भुटाननि टावारखौ नुदोंना नोंथांमोना नै बियो भुटाननि टावार दै नैबे गफरा ओमफ्राय नै बेयावहाय मोनसे बेनार दं जाहैबाय इण्डियान एन्ड भुटान आरोना फ्रेन्डशिप जन आरोना बियो फ्रेन्डशिप जन नायनानै लादो नै मोनाबिलि पिकनिक स्पटनि ससे साहा दावखोब्लानो बेनखा आरोखि ना ओमफ्राय नै ओरैहाय भुटान नांहैबाय बै ससे थांबानो भुटान बर्डार जाहैबाय आरोना मोजांथार नै जिरायनानै थानो आरोना बेबायदि दै सेर सेर जिरायनो थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां खालामनानै होदों नै दा दै सेरावहाय आरामसे जिरायनानैहाय थानो हागोन आरोखि ना दा बेबायदि केपासिटिखौ खालामनानै होदों नै लाइन दं आरोना दा लोगोफोर नोंथांमोना नुखादों नैबेथ' ओरैबायदि बिफां साया आरोना बेयाव सुम्लि दं बैग्रि दं खैरो दं जोबोद दामि दंफांफोर दं आरोना बे सिङाव ओरैबायदि जिरायनानैहाय साया लानो हागोन दा जायगानि खुनु अभाब गैया आरोना एभेलेबेल जायगा दा जायफोरा मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैबाय बिथांमोना निसय मिथिखाबाय आरो जायफ्रा फैयाखै बिथांमोना फैयोब्ला बेवहाय ओरैबायदि गोजोननाय मोनगोन फिलिंसानो आलादा जाफैयो दा गोबांथार बेवहाय दखान एबा दाबाफोर गोबांथार जायगाफोरखौहाय फोसाबगासिनो दङ एबा न' लुगासिनो दङ नै दा नांगौबायदि बेवहाय फेसिलिटिया दंजोबो दै दा आं हानायखिनिखौ एसे देखायनि मा दखान होनो नाजादों दा मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैयोब्ला माखासे रुल्सफोर दङ नोंथांमोना बेनाराव नायनानै लादो नै दसेब्लाबो हमथानानै नायदो दा बेफोरबायदि नेमफोरखौहाय मानिफैबानो जाबाय आरोना बेयाव लिरजोबनानै दंखायो नै दा बेबायदि ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैहाय दङ हेवहा गेलेग्राफोरनि थाखाय बेबायदि आरो गोबांथार मोजां डेक'रेसन खालामनानै दोनदों नाथायब्ला आं देखायजोबनो हानाय नंला गोबांथार दङ हानायखिनिखौ देखायनि दा नैबेयाव नायदो जोंना आदा आरो बाजैमोना मा खालामदों आदा औ फेराय न' लुगोन माबा दखान होगोन नामा दखान होगोन आच्छा बेदरफोरबो मोनजोबगोन ओरैबो मावगासिनो दंखायो नै साननैसोनि गेजेरावनो बे फुरा सिलथिप जाजोबगोन आरो न'आ ओरैबो मावगासिनो दं नै ओइ बाजै मा होगोन बेयावलाय गय आरि होनसै पापर फुसका चटपटि फिथाबो मोनजागोन दा फिथाबो मोनजागोन बेदर खाजिफोरबो एसे एनै दे चिफ गेस्टफोर थाग्रा जागोन खोमा बियो रेस्ट हाउसफोर ओमफ्राय नै गोबांथार जाहान्दिफोर फिरफिलाफोर बानायनानै दोनबाय ओमफ्राय नुबाय दा बेनारा नै प्रजेक्ट टाइगार मानास नेसनेल पार्क आयौ बिराद मोजां दे मैदेरबो दं दै ओमफ्राय नै बेयावहाय डेक'रेसन खालामगासिनो दं आरो दासो फुरा फाटाफाटि मावगासिनो नै बेबायदि बेयावहाय बिबारजों बुंफबहोसिगोन आरोखि ओमफ्राय नै बेयावबो नै फुरा बुकिंल' लाबोखाबाय बिबारखौ नै दा बयनिबो पिकनिक जानो फैगिरि दावबायफैगिरि बयनिबो गोसोफ्रा सुग्लायलांनांगौ गोजोनलांनांगौ बिनि थाखायनो जायगाफोरखौ समायना खालामनो थाखाय बेफोरखौ रेडि खालामनानै दोनबाय आरो नै नुबाय बेनारफ्रा नै धुबुरि आरोखि ना नै फुरा गोजौआव नायदो सेरजा दङ दा बेफोरबायदि आरो मोजां डेक'रेसन खालामथारबाय दा बेयावहाय मोनसे बेनार दं नै इन्ड' भुटान गोजौआवहाय चिरां आसाम ओमफ्राय नै खालामाथि चिरां दा खालामाथिनि मेहेरगोनां सावगारिखौबो बेयाव सेबखांनानै होदों नै बेनार हिसाबै बानायनानै होदों दा जोंनि ओनसोलफ्रावबो बेफोरबायदिनो मोजां जायगाफोर लकेसनफोर दं मानो होनना बुङोब्ला जोङो जेब्ला नायबिजिरो अब्लासो जोङो नुयो आरोना मानो होनना बुङोब्ला जोंनि जायगाफ्रावबो गोबांथार थाखोमानाय जायगाफोर दं आरोना दा बेफोरखौ भिजिट खालामफै नायफै निस्सय नोंथांमोननि गोसोआवबो गोजोननाय मोनगोन आरो दा नैबेयावथ' जिरायनायनि फेसिलिटिखौ खालामनानै होखादों ओरै थाबाय नै दै ओमफ्राय नै बैथिंजाय बारनानै मोनसे जोबोर गिदिर दै दं दा मोनसे देरसिन दैया बैजों थांदों आरो ओमफ्राय बैजोंबो फुरा फेसिलिटि खालामनानै हैजोबखाबाय पिकनिक जानाय मानायनि दा ओरै बेबायदि
रेस्ट लानायनि थाखाय बेबायदि सुबिदाखौ बानायनानै होदों ओमफ्राय बेथ' फुरा बिफां बागानजों बुंफबनायखा दा बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय नै लोगोसे बेयाव जिरायनानै भुटान हादोरखौबो आरामसे भिजिट खालामहरनो हागोन हाजो हाला न' बिफां लाइफांजों बुंफबनाय दा बेफोरखौहाय नोंथांमोना नै बेयाव जिरायनानैहाय गोसोखौ गोजोन होहरनो हागोन आरोखि नै ओरैहाय भुटानजों नाहरनानै ओमफ्राय नै बेयावहायनो जागोन जाहैबाय मेन स्टेज आरोना गोबांथार आर्टिस्टफ्रा नै बेयावनो गाखोगोन स्टेज प्रग्रामाव दा बेखौहाय मेन स्टेज हिसाबैहाय गाबोननिफ्राय टेन्ट हाउसखौ मावगोन होनदों बिथांमोना